खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो दिनैनि समाव जोंनि बिटिआरनि माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि बिथिंखौ लानानै एबा राजखान्थि बिथिंनि बाथ्रा बुंनायाव रायजो राजाफोरखौ गोबां गोनो गोथो खालामो। जेरै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आरो एनडिपिनि गासै मोनब्रै फेक्सना जथायै बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनानै एबा गोनो गोथोजों मोगा मोगि जाहोयो। नाथाय दिनैनि समाव गोबां दैदेनगिरिफ्रा बुङोदि बिटिआरआ दासिमबो जायाखै आरो सनितपुर बिश्वनाथ गहपुरफ्रा दासिमबो बिटिआरआव सोसन जायाखै। नाथाय बेफोरबायदि बेले बेजे बाथ्रा बुंनानै गोबां रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामो। नाथाय दिनै रोखा जादों जे बिटिआर सरकारनि जा गोदान साख्रि ओंखारदों बे गोदान साख्रि ओंखारनायाव सनितपुर बिश्वनाथ गहपुर बिथांमोननि एबा रायजो राजाफ्राबो दिनैनि समाव बे बिटिआरनि जायखिजाया साख्रि बाख्रि ओंखारनायाव खाबु लानो हासिगोन। बेयो जाबाय मोनसे गिदिर बिदिन्थि होनना बुंनांगोन जेराव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा मोनसे एडभार्टाइजमेन्ट फोसावदों। बे एडभार्टाइजमेन्टआनो जाहैबाय गासै बिटिआरआव गासै 420 भिसिडिसि दङ। बे 420 भिसिडिसिआव मोनफ्रोमबो भिसिडिसिआव सेक्रेटारि महरै साफा साफा बेयाव लांदां मासि ओंखारदों आरो बे लांदां मासिखौ एबा लांदां मासिनि थाखाय गासै 420 पस्ट ओंखारदों आरो बे 420 पस्टनि गेजेराव सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि थाखाय गासै 60 लांदां मासि बे समाव भेकेन्ट ओंखारदों आरो बेनि थाखाय एप्लाइ खालामनायनि थाखायबो बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय फोसावनाय जाबाय जे फैगौ 24 मार्चनिफ्रायनो बे भिसिडिसिनि जा सेक्रेटारि पस्ट बे सेक्रेटारि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बेयाव रोखा जाबाय दि बिटिआर एबा बिटिआरनि जा गोजोन गोरोबथा जा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बे बिटिआर गोजोन गोरोबथाजों सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गासै गं 60 गामिफ्रा बेयाव बिटिआरआव सोसन जाबाय। बेयो मोनसे रोखा जाबाय। बे समाव फिन फोरमायबावोदि जाय बिथांमोना साख्रि मावनो थाखाय गोसो गुदुं जानानै दं बिथांमोननि थाखाय मोनसे फिन आरोबाव गोजोनथाव खौरां बिटिआर सरकार थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा फिन आरोबाव लाइमोनफोरनि थाखाय मोनसे फिन आरोबाव साख्रिनि फोसावथायखौ फोसावनाय नुनो मोननाय जादों। गासै 420 भिसिडिसिनि थाखाय बे समाव बिटिआर सरकाराव फिन आरोबाव लांदां मासि ओंखारबोदों। बे लांदां मासिनि थाखाय एबा आनजाद खुंनो थाखाय फैगौ 24 मार्चनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना आरो बे एप्लाइआव सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजा एबा लाइमोनफ्राबो बे समाव बे खाबुखौ लानो हागोन। बेयाव जेराव एडभार्टाइजमेन्टआव रोखा फोरमायदों दि गासै 60 मासनि थाखाय सनितपुर बिश्वनाथ बेफोरबायदिनि एबा गासै 60 गामिनि लाइमोनफ्रा बे खाबुखौ जाय बिथांमोना बेयाव क्राइटेरिया गोरोबगोन बे क्राइटेरिया गोरोबनाय लाइमोनफ्रा बे भिसिडिसिनि जा सेक्रेटारि बे भिसिडिसिनि सेक्रेटारिफोरखौ सेक्रेटारिनि जा साख्रिनि एप्लाइ बे एप्लाइखौ खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।